खुलुमबाय गासैखौबो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय नोंथांमोनजों जों गुबुन गुबुन समाव मोगा-मोगि आयदा जों लाबोबाय थादों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनानै जोङो जोंनि स्टुडिय'आव गोबां दैदेनगिरिफोरखौनो राजखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरखौ लानानै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोसावथाय बेखौ होबोबाय थादों दिनै जों स्टुडिय'आव गैया गुबुन मोनसे जायगायाव दं जाय जायगाया जारिमिनजों मोनसे सोमोन्दो गोनां बर' हारिनि जारिमिनजों सोमोन्दो थानाय जायगा बे थुलुंगाफुरियाव आङो दङ दिनै नोंथांमोननो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे ब्रह्मनि जिउ जारिमिनखौ मोनथिहोगोन नोंथांमोननो बिथांनि गेदेमा सुबुं बे गेदेमा सुबुंनि उन्दै समनि जिउ जारिमिन लाइमोन सम आरो सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बिथाङा मा बायदि बाहागो लादोंमोन हारिनि थाखाय बिथाङा बावसोमनानै खामानि मावदोंमोन बैफोर आयदाफोरखौ नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिया मोनसे जारिमिनारि मोगा-मोगि लानो थाखाय बे समाव सिगांदों नंगौ बे समाव जोंजोंनो लोगोसे दं थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिजों हांख्राय जानानै लेंहरजानाय आलासि बिथाङा दङ बिथाङा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सोमावसारनायनिफ्राय लानानै गोबां बिथांनि जिउ जारिमिनजों सोमोन्दो थानाय माखासे बाथ्राखौ बिथाङानो गिबिसिन बा बिथाङानो मिथिसिनो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो थाखाय नाजागोन बिथाङा गुबुन रावबो नङा आसामनि मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्म नोंथांमोना मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिथाङा गोलाव सम खामानि मावदों रायजो सभानि बिथाङा MP जाबोदों आरो आथिखालाव बिथाङा नैबे समाव आसामनि मन्त्रि महरै बिथाङा खामानि मावबाय दंमोन UPPL राजखान्थि हान्जानि बिथाङा गायसनगिरि आफादगिरिमोन आरो बे समाव बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मिन्थिगोन जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ जारिमिन बे जिउ जारिमिनखौ आबुङै सावरायनो थाखाय नाजागोन बिथाङानो सासे जेराव बड'फानि जिउ जारिमिनखौ मोनथिसिनो थामहिनबा बिथाङा मोनथियो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिगोन जागायनायनिफ्राय बिथांनि जिउ जोबनायसिम बा रुंसारि जानायसिम बै समसिम जोङो गासै बाथ्राफोरखौबो मोनथिनो थाखाय नाजागोन गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय खुलुमबाय मोनथिनो नाजागोन जोङो जिहेथु बर' हारिनि बिफा जाय हारिजों सोमोन्दो थानाय सासे गेदेमा दैदेनगिरि बे दैदेनगिरिनि जिउ जारिमिनखौ जिहेतु नोंथाङा खाथिसिनाव मोनथियो दा बे नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जोङो मोनफ्रोमबो आयदाखौ मोनथिनो थाखाय नाजागोन गिबियाव आङो मोनथिग्रोनो नाजागोन जे बड'फाया माब्ला जोनोम मोनदोंमोन जों जायखौ बड'फा होननानै बिमुं होदों बिथांनि मुङानो जाहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो उन्दै समाव बिमा बिफा आरो बिबै बिबौफ्रा बेखौ अननायजों टपेन होननानै गाबज्रियोमोन आरो बिमाया गावनि जिउ जोबजासे टपेन होननानै गाबज्रिलांदों उपेन ब्रह्म होननानै मालाबाबो गाबज्रियाखै थ' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दा फेमिलिनि सर्स बियो पियरलि बै समाव बिनि रुंसारि जाखांनायनि उनाव फेमिलियाव बहुद तदन्त खालामनाय जादोंमोन फेमिलि सर्सआव 31 मार्च 1956 मायथाइ बाहाय जोनोम जादों आरो जों बेखौनो दा फरायसा सान हिसाबै फालियो आरो बिथाङा दानि दतमा आन्चलिक एबसुनि सिङाव दा ब्लकनि सिङाव जि गामि दं बरागारि गामि जोबोद गिदिर गामि बियो गोदोबो फ्राय 200 बांसो फेमिलि दंमोन बे गामिया जोबोद गिदिर आरो मोनब्रै भागाव बोखावनानै बे गामिखौ सामलायनाय जायोमोन बरागारि गामियाव जोनोम मोनदों बिथांनि जे नैबे समाव उन्दै समाव बिथाङा माबायदिमोन जेब्ला आङो दा गामियाव थायोमोन बैसोआ बेयो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो आंनि बैसो होनना बुंबा फ्राय माने 6-7 बोसोर बैसोनि फाराग आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मानसि हिसाबै नुबोजेननाया जानो हागौ आं क्लास 8आव फरायनाय समाव नुबोजेनदों बिदिबा 1977 मायथाइसोनि बाथ्रा सासे फरायसा हिसाबै उनावहाय आं बिथांनि सोमोन्दै गोबां तदन्त खालामदों मिथिनो मोन्दों बरागारि गामिया बै समाव गावनो गाव जानो आन्था बयहाबो मोनसे रांखान्थि हालोद दङमोन
नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेला देरबाय एलपि स्कुल बा एमइ स्कुलाव फरायनाय अबस्था बे समाव बिथांनि न'खरनि रांखान्थि हालोदा मोजां नङा जोबोद गोबां जाहोनाव बिसिनि हाफ्रा बन्दकआव थांदों खोनानो मोन्दों जे गोबां समाव माने रां दाहार सुख'नो हायै एबा दखानफ्राव बायदिसिना मुवा बेसाद बाखि जायै रांफ्रा सुख'फिननो हायैयाव बिसोरो हाखौबो लिरना होनांदोंमोन बन्दकआव लिरना होनांदोंमोन बेफोर जाथायफ्रा जेनेरेल बर' गामिनि थासारि दा बरागारियावबो बे हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि न'खर बिफानि मुङा मंलाराम ब्रह्ममोन बिमानि मुङा लेपस्रि ब्रह्ममोन बे न'खराबो हा हु गैयै जालांनानै गोरिब थासारियाव सौहैदों दा एलपि स्कुलाव फरायनाय समाव बियो गावनि न'खरनि गोरिब थासारिखौथ' बियो माने मिथियाखिसै 1963 मायथाइयाव एलपि स्कुलाव बियो बरागारि गामिनि एलपि स्कुलावनो एडमिसन लादोंमोन आरो 68 मायथाइसिम बियो एलपि स्कुलाव फरायनानै पास खालामदों ब्रैथि मोनदों मेधाबि बे समाव फरायनायनि जेबो जेंना बे बुजियाखै जेला एमइ स्कुलाव हाबफैयो बे बुजिनो हादों बे समाव लेखा बायनांगौ एडमिसनफ्रा फ्रि नङा ड्रेस नांगौ आरो फरायनायनि फारसे जोबोद इन्टारेस्ट दंमोनखाय एक्सट्रा बिजाब फरायनो गोसो जायो उन्दैनिफ्रायनो बेखौ बायनो हाया बे रांखान्थि हालोदा खुब चेलेन्जिंमोन मानो होनना बुङोबा बिसोरनि हाया गुबुननि आखायाव थांजोब्बायमोन फ्राय मावनानै जानोबो हा गैला दा रांखान्थिनि जे सर्स बे सर्सआ बे एमइ स्कुलाव फरायनाय लोगो लोगो फेस जादों बे एमइ स्कुलाव फरायनायनि जि खरसा बेखौनो माने बाननो हायि बायदि न'खरा बे समाव थासारिया फैदोंमोन ओंखायनो बे गरिबा मा गावजोंनो बै थासारिया गावजे स्ट्रागल खालामनांदों आरो न'खरनि बै रांखान्थि थासारिनि थाखाय बियो मोनसे सेल्फ स्ट्रागल गावनि न'खरावनो जे प्रथम स्ट्रागल खालामदों स्ट्रागलनि लाइफआ हयथ'बा बिनिफ्राय जागायदों जानो हागौ जे गोरिबजों बियो जुजिदों खारन बेहा मोनसे गिदिर उन्दैनिफ्राय थांखि दंमोन फरायनानै मोजां मानसि जानो नाथाय बेखौ जाफुंहोनो थाखाय बे स्ट्रागल खालामनांदोंमोन बे समावनो बै समाव जेब्ला बिथाङा जोनोम मोनदोंमोन बर'नि ससाइटिया माबायदिमोन साखाथि फाखाथि गामियारिफोरा आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव बर' माहारिया माबायदि अबस्थायाव दंमोन जेब्ला बिथाङा जोनोम मोनदोंमोन बर' माहारिनि थासारि होननानै बुङोबा आङो जारिमिनखौ नायनांगोन आरो बिथांनि जिउ जारिमिनजों सोमोन्दो थानाय आरो एज ए अल बर' हारिनि जारिमिन जे बर'फ्रा गोदो गोदाय हमनानै लादो दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगां जुदि नायोबा जों साफ्रोमबो बर'फोरनाव हा हु दङ लेन्डलर्ड होनजायो एसेबाबो हा दङ आरो जों एसे मावब्लानो बोसोराव खनसे मावबानो गासै बोसोरखौ मावा दाङा जायो नाथाय जुगा सोलायबोबाय थासारिया आरो जों कम्पिटिसना बारा जाबाय लाइफनि मडार्नाइजेसन फैबाय खिन्थु जोंनो मर प्रडाक्सन नांगौमोन आर्निंआ बारायनांगौमोन न'खरफ्रा बे जायैयाव गोबां न'खरा जोबस्रांलाङै बुंनो थाङोबा बै समनि थासारिखौ नायोबा जे बहुद बुरजाथार बर' गामियाव जौ फाननानै जानांनाय मोनसे थासारि माने गासिबो नङा कालिचरन गुरुदेबा बे समाव जौनि हेंथायै मोनसे आन्दलन लाबोबाय नाथाय एन्टायार बर' एरियायाव नायोबा जोङो बे जौनि हेंथायै जि आन्दलन जों गावनि मानसिजोंनो जुजिनांदों बे समाव महिला समितिफोर थायोमोन गामियाव जौ लोङै जुवा गेले न' हा हु फाननानै खारजोबो मिमाङाव खालाङो मिमांनि सिमां दा ड्रिम लेन्ड प्रमिस लेन्ड जेथे लेखाबो माने बेखौ जे इहुदिफोरनि मोनसे प्रमिस लेन्ड होननाय जे मोनसे खोथा दङमोन जे जोंनि बर'फोरनि थाखायबो मिमाङा मोनसे प्रमिस लेन्डफोर बादि ड्रिम माने मिमांनि सिमां थ' बाहाय खारलाङो मानसिफ्रा आरो बाहाय थांनानै रायजो जायो बिदिनो सेदलि बिल्लि दैयां रेंमा बहुद जायगायाव थांबाय दा बै थासारिया उन्दै समावनो बे नुदों गामियावबो नुदों जे गोबां मानसिनि न'आ दंफां आरो थिंजों लुनाय दङमोन आरो बे बायलांजोबनानै थुरि जिगाबबो गैलिया आरो जानो आन्था दैलि सेक्रिफाइस खालामनांबाय लासै हानि बिगोमा मानसिफ्रा लामायाव लेबार मावनो आराम्भ जाबाय बे थासारिफोरखौ नुजोबदों आरो बेनाव मोनसे हयथ'बा उन्दै समनि बै थासारियाबो इमप्रिन्ट जानानै थानाय बादि एसे प्रिन्ट जानानै थानाय बादि ब्रेनाव जे बिखौ बियो मालाबा रायलायोबा बुङोमोन जे उन्दैनिफ्राय मोजां न'खरखौबो आं नुबोबाय आंनि न'खराबो गाज्रिद्राय नङामोन खिन्थु
लासै लासै मोजां न'खरा बोरै गाज्रि जालांदों आरो गाज्रिखा दंखायो थ' मेक्सिमाम गामियाव दैज्लांनि बे माने बोथोराव ओंखाम रसा नांनाय गामि थायो बोथिसे ओंखाम जानानै बोथिनै ओंखाम मोनजाया आरो बिसोर मा खालामो माहाजोनफोरनाव माइ दाहार लानानै आरो बेखौ बोथोराव आबादनि बोथोराव माइ थिखांनानै आरो होफिननांगौ जायो बिसोरनि रांखान्थि अबस्थाया बेनो थालांबाय थायो फारसेथिङैहाय दतमाया लासै बाजार जाबोबाय बाहाय दखान फैबाय फिसा दखानदार बबेनिफ्रायबा होफैबाय बर'फोर नङा नाथाय बे दखानदारफोरनियावबो बे साराउन्डिं एरियानि बर' मानसिफोरनि बांसिन न'खरानो मोनसे देब थायो बाखि थायो आरो बेखौ सुख'नो हायो गोबां समाव हा हगारनांगौ जायो बेफोर थासारिफोरखौ बियो उन्दै समावबो नुबोदों नंगौ बिथांनिफ्राय जोङो सावरायबाय थागोन जोङो बे समाव एसे आवगायनोसै मोनथिनो नाजागोन जे गेदेमा नोंथां बे समाव जिहेते उन्दैयाव बिथाङा उन्दै समाव गुदि सोलोंथाइखौ बिथाङा बबेनिफ्राय लाजेननाय जि गामियाव बियो जोनोम जादों बरागारियाव बेवहाय मोनसे एलपि स्कुल दंमोन बे एलपि स्कुलावनो बेयो 1963आव 1963 मायथाइयाव बे एडमिसन लाजेनदों आरो 68 मायथाइयाव बृति लानानै पास खालामदों बियो बेनिफ्राय जुदि एलपि स्कुलनि खोथा बुङो बे गामियावनो मोनदों आरो बेखौ फोरोंनो मोननाय एलपि टिचारखौ जोंबो एफा एनै लोगो मोनो जे उन्दै समनिफ्रायनो बिनि फारसे मोनसे नोजोर दंमोन टिचारा जे बे फरायनायाव मोजां आरो बियो गरिब अबस्थानि गेजेरनिफ्रायबो गावनो गाव फरायनानै बै समाव गासै आसामाव बृति मोननो हानाय सासे फरायसा एलपि स्कुलनि फरायसा आरो एलपि स्कुलनि ओरैनो मोनथिनायाव माबायदिमोन बै समाव जेब्ला सोलोंथाइ लानाय गुदि सोलोंथाइ बिथाङा लादोंमोन गेदेमासि बिथाङा बै समाव मोनथिनाय बायदियाव सोलोंथाइनि बेलायाव आरो जिहेते खायसे माबाखौ नोजोर होयोब्ला जों उन्दैयावनो माखासेखौ सिनायनो हायो दा बे बिथिङाव बिथांनि स्ट्राक्चारा माबायदिमोन बै समाव मानसिया खुब शार्प ब्रेननि आरो स्मार्ट मानसि इन्टेलिजेन्ट मानसि दलद टाइपनि मानसि नङा एसे माने उन्दै समनिफ्रायनो जायफ्रा एसे ब्रिलियेन्ट जायो बे एसे सर्टफटबो जायो बे एक्टिभ जायोथ' ब्रेनफ्रा आरो बेखौ बुंदों बेनि लोगो जायनाखि चाइल्डहुड फ्रेन्ड्सफोर दङ जेरै दा थैनानै थांबाय गालागाथा होनो गपिनाथ होननायमोन बरागारिनि आरो दैब होननाय दंमोन थैलांबाय दैब कुमार ब्रह्म आरो दा बिनि काजिन जि थांनानै दं परमेश्वर ब्रह्म बेयाव सासे ब्रिलियन्ट मानसि आगोलनि एमएलए काजिन ब्रादार्स बिसोर बुङोमोन मा बिनि जि ब्रेन केपासिटिया एसे एक्सट्रामोन आरो सबावनो एसे इन'भेसन बा गोदान नागिरो थ' ओंखायनो बे एलपि स्कुलाव अल आसामाव बृति मोननो हादों दिनैनि दिनाव बै समाव एलपि स्कुलाव बृति मोननाय माने दिनैनि दिनाव मेट्रिकआव स्टेन्ड खालामनाय खारन इमान गोरलै नङामोन आरो बृति मोननो हानाया ओंखायनो बेनाव माबा मोनसे उन्दैनिफ्रायनो बै टिचारफ्राबो बुंदोंमोन मा बियो जिबनाव माबा मोनसे गिदिर मानसि जाहैगोन थ' मोनसे खुगान्थाय दं बर'आव जे बर'ल' नङा जेरावबो दङ माने असमियाव बुङो मा जि मुला बारे दुफाथ' देसिन माने बुङो मा जाय मुलाया देरगोन बेखौ गोरलैयाव मिथियो माने गांनै बिलाइयावनो मिथियो थ' बेखौ बै समनिफ्राय बयबो एसे प्रजेक्सन होदोंमोन गामिनि बे सासे मानसि जाहैगोन गिदिर मानसि होननानै जेब्ला बिथाङा सोलोंथाइ लादोंमोन गुदि थाखोआव बर'नि बै सोलोंथाइ बिथिङा माबायदिमोन बै समाव सोलोंथाइ आयदाफोराव सोलोंथाइ लानायफोरा माबायदि सोलियोमोन बै समाव बै समाव जि सोलोंथाइ बे समाव बर' मिडियाम गैया बर' बिजों गैया बियो एसामिस मिडियामावनो फरायदों खिन्थु टिचारफ्रा आरो स्कुल आरो टिचार बा बै समनि स्कुल आरो टिचारखौ गोसोखांनांगौ जेरैबायदि कुवालिटि जेरैबायदि डेडिकेसन जे बिसोरो माने मोनसे नागरिक दानायनि मोजां नागरिक आरो मोजां सुबुं समाज दानायनि थाखाय एसेबां जे डेडिकेसन दंमोन टिचारफ्रा जे सासे जुदि गथ'आ गावनि स्कुलाव एडमिसन मोनबायबा बे गावनि फिसानिख्रुइबो बांसिन दानो गुरु शिष्यनि जे सम्पर्क
ओंखायनो मरलेस बै समनि जिफोरनाखि बेट्स बिसोरो सोरबा जुदि मेट्रिक पास जानानै थादों माबा खारनाव फरायनो हायाखिसै सोरबा बिए पास जाबाय बे सुपार माने इंलिसनिफ्राय लानानै भाषा एसामिसनिफ्राय लानानै बिसोरनि रोंनाय जे गियान बेबो माने कम्पेयार खालामथावै रोखोमै दिनै जों माने बहुद मोजां जायोमोन ओंखायनो बड'फायाबो मोजां परिबेसावनो मोजां थासारियावनो सोलोंथाइ मोनदों बिनि नेक्स्ट स्टेज अफ माने एडुकेसन स्टेज अफ एडुकेसना जाहैबाय एम इ स्कुल बेवहाय हयथ' बियो 68निफ्राय 72 सिम दतमा एम इ स्कुलाव फरायदोंमोन आं बेखौ बुंनायनि खारना मा जे बिहा उन्दैनिफ्रायनो फरायनायनि फारसे मोनसे आलादा रोखोमनि जे साननाय दङ बेखौ बेहायबो बे मेधाबि स्टुडेन्ट आरो जेलानाखि बे एम इ स्कुलखौ पास खालामो माने क्लास 7आव बियो हाबहैनांसिगौबा बे 7आ थिग बे समाव मोनसे माबा जाबाय बे जे दतमायावनो फरायनो ना भाबा थांनो थ' बिनि मेइन इन्टारेस्टआ मेथ्सआव बांसिन आरो बे समाव बे नुबाय मा दतमा हाइ स्कुलाव मेथ्सनि टिचारा गाव लुबैनाय बायदि गैया नांगौ बायदि दा बे खोनाबाय मा सक्ति आश्रमाव सासे कुक्सि गामिनि कृष्ण अधिकारी होननाय मोनसे आइडियल टिचार दं आरो मेथ्सनि बहुत मोजां टिचार बयबो मिथिगौ बेखौ अरुणाचलनिफ्राय फैनानै फरायफैयो मानिफ्राय फरायफैयो थ' बेनि थाखाय बे सक्ति आश्रमाव थांदों आरो बेयो सासे ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट मोनखाय मोनसे थागोबार बादि जादोंमोन दतमा आरो सक्ति आश्रम बेखौ दतमायावनो दोननांगौ नङाबा सक्ति आश्रमा दङमा जों लाबोसै खिन्थु बेनि चइस जाहैबाय जोबनायाव बे सक्ति आश्रमाव थांदों बे मेथ्सनि थाखायनो थांदों मेथ्सनि थाखायनो जिहेतु बेवहाय मोजां सोलोंथाइखौ बाहायबो सोलोंथाइया मोजां खिन्थु मेथ्सनि टिचार बे गाव नांगौ बादि मोनाखै होनना बुंदों आरो बे समाव खिन्थु सोलोंथाइया दतमायाबो मोजां एक्सेलेन्ट एजुकेसन जाखायो बे समावबो खिन्थु माबा खारनाव मेथ्सनि टिचारखौ गावनो नांगौ बादि बे मोनाखै होनना बुंदों आरो जेब्ला बै समाव बिथाङा सोलोंथाइ लादोंमोन बर'आ सोलोंथाइ फारसे माबायदि थियारिमोन जेब्ला बिथाङा सोलोंथाइ गावनि नैबे एसामिस मिडियाम बिथाङा लादोंमोन बर'नि इनभारमेन्टआ माबायदिमोन सोलोंथाइ फारसे बियो जेलानाखि स्कुलाव थाङो जे हमनानै ला दा मोनसे मुभमेन्टसो खालामनो गोनां जादों बै समाव जे बर'फ्रा जाहाथे फरायसालियाव थाङो शिक्षा लायो कालिचरन गुरुदेवा माने स्कुल मुभमेन्ट माने बर'फोरखौ स्कुलाव फाथायनायनि मुभमेन्टबो मोनसे लाबोदोंमोन 1911 सननि उनावहाय साफ्रोमबो बर' गथ'फ्रा स्कुलाव थांनांगौ थ' बे समाव मा नुयोमोन बहुद गथ'फ्रा स्कुलाव थाङा आरो बिमा बिफाया गरिब न'खरनि बिमा बिफाया मा खालामो जोंहा जेबो गैया हा हुबो गैया एसे फेदेरबाय बखालि दोनबाय आरो एसे देरबा दाहोना रुवाथि दोनबाय आरो उन्दैयाव हाबा जाबाय बहुद आंनो सापज हमनानै लादो बिनि 6-7 बोसोरनि उनावहाय आङो जोनोम आरो आंनि गामियावबो आङो नुयोमोन मा बहुद फरियाला लेखा फोरोङा खिन्थु जोंनि गामिया बै जे कालिचरन गुरुदेबनि जे रिफर्म मुभमेन्ट आरो बे बरागारियाबो बे बिगिनिङाव नांदों आरो ओंखायनो बेहाय बहुद मानसिफ्रा एसे उन्दै बैसोआवनो स्कुलाव थांनाय आरम्भ जादों थ' एन्टायार बर' समाजाव जिहेतु बर' मिडियामबो गैया असमिया मिडियाम इंलिस मिडियाम स्कुलथ' गैखायामोनानो फ्राय थ' बहुद बर' गथ'फ्रा बर' फरायसा माने फिसा फिसौफ्रा स्कुलाव थाङामोन दा बियो थाङो खिन्थु बेनो मोनसे मोजाङा जाहैबाय मा जाय थाङो बिसोर एसे बेस्ट एक्सेलेन्ट जायो जाय ओंखारबोदों खुब कुवालिटिजों ओंखारबोदों आरो जेनेबा परमेश्वर ब्रह्म उपेन ब्रह्म बिसोर कन्टेम्परारि काजोन आरो जे समाव बिसोर स्कुलाव थांदों हयथ'बा बे गामियावबो गोबां बिदि न'खर दंमोन खिन्थु लेखा गोरोंनि मानसिनि संख्या दंमोन बाहायबो जेराव स्कुल खुलिदों बाहाय स्कुलाव थांनायनि टेन्डेन्सिया फैदों आरो खिन्थु बियो सासे मेधाबि स्टुडेन्टमोन होननानै आं मिथियो परमेश्वर ब्रह्मजोंबो आङो बेबो मेधाबि आरो बेहा खिन्थु साइन्सआव इन्टारेस्ट गैयामोन बाराद्राय आरो बेनि जे चाइल्डहुड फ्रेन्ड्सफ्रा आंनो जि खोन्थायो खिन्थु बियो बर' जाथिनि जि माबा बे मोनसे बिराद खोमसि थासारि माने लेखा थेखा सोलोङा जेनेबा हमनानै लादो नैबे नेसनेल हाइवेखौ जुदि सिमा खालामो नेसनेल हाइवेनि सिङाव जेसेबां लेन्डलेस मानसिफोर दं बे स्कुलनि मोखां नुवा
नेशनेल हाइवेनि खोलाहा जिफोर दं एस्टाब्लिश रेभिनिउ गामिफोर बेवहायबो हमनानै लादो 50-60% स्कुलाव थाङा 30-40% स्कुलाव थाङो जों बिदि थासारियाव बर' समाजखौ राजनैतिक अधिकार होनायनि सिगां सामाजिक भाबै मोनसे चेन्ज लाबोनांगौआसो बयनिफ्रायबो देरसिन बिबान जादोंमोन आं बै समाव मिथिनो लुबैगोन जिहेते बर'फ्रा सोलोंथाइ लायोमोन बै समाव गुबुन जिहेते बिजोंजों जे फरायनो गोनां जायोमोन बे समाव बर' होननानै बेवहाय डिफारेन्सआ फैयोमोन नामा डिफारेन्सआ जेराव मिक्स कमिउनिटि दङ बेवहाय जानो हागौ आरो बेवहाय जानो हागौ खिन्थु इसेबां डिफारेन्स नुवामोन मानो होनना बुंबा जे बर' गामिफ्राव जे स्कुल दं बेबो एसामिस मिडियाम आरो हमनानै लादो आंनि गामियाबो एसामिस मिडियाम आरो बाव टिचारफ्रा बर'फ्रा बारा जाया गुबुनफ्रानो बांसिन फैयो खारन लेखा गोरों टिचारनि अनजिमाया जोबोद खम थ' बर' मानसिफोरखौ हायार इडुकेसनावसो एसे बे एसे मेथ्स बा ट्राइबेल बेफोरबायदि होननानै एसे नेग्लेक्ट खालामलायनायफ्रा हायार इडुकेसनफ्राव नुयो खिन्थु एलपि स्टेजाव एसेबां नुनो थाङामोन आरो नैबे गुदि सोलोंथाइयावनो नोंथाङा मोनथिनाय बा बड'फानि जे मावबोनाय आरो बै जिहेतु इनभाइरनमेन्ट बा साखाथि फाखाथिनि रायजो राजाफोरजों बेफोरजों माबायदिमोन बे गुदि सोलोंथाइयाव आङो बिनि उन्दै समनि जि लाइफ एन्ड बिहेभियार एसेबां बुंनो हानाय नङा खारन आं चाइल्डहुड फ्रेन्ड नङा खिन्थु मिथिनाय सर्सआवसो बुंबाय थादों बे समावथ' ससाइटिया मा अर्गानाइजेसना मा बेनि सेन्स गैयाथ' बियो गावनि जिबनखौ लानानै मोनसे सिमां लानानै आवगायदोंमोन बास थ' बियो खिन्थु मोजां मानसिमोन मोजां गथ'मोन बयखौबो सनमान होनाग्रा गिदिरफोरखौ आरो बेनाव हयथ'बा बे समाव गावनि जे न'खरनि गावनि बेक्तिगत जि मोनसे रांखान्थि अबस्था बेखौ लानानै हयथ' मेलेमाव बहुतखिनि माबा फैयोमोन हयथ'बा कुइसन फैयोमोन थ' बयजोंबो खुब माने मान होनानै बयखौबो सनमान होनानै सोलिग्रा मानसिमोन नंगौ बिथां गेदेमाजों जोङो गोबां बाथ्राखौनो सावरायबाय दङ बड'फा बिथांनि जे जिउ जारिमिननि जे माखासे मोनथिस'यि बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ मोनथिबाय थादों थामहिनबा गेदेमा बिथांनिफ्राय मोनथिहोनो थाखाय नोंथांमोननो नाजादों थिग बेबायदिनो आरोबाव बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गोजौ सोलोंथाइखौ बिथाङा बबेहाय लायामोन गोजौ सोलोंथाइ माने बे लास्ट जि इडुकेसन MSc बेथ' गुवाहाटि इउनिभार्सिटिनिफ्राय खिन्थु बियो बिनिफ्राय सक्ति आश्रमाव क्लास 7आव थांनाय लोगो लोगोनो बाहायनो बे मेट्रिक पास खालामदों 75आव 1975 मायथाइयाव आरो बियो लेटार लानानै पास खालामदों फिजिक्सआव आरो बियो साइन्स फरायदों कटन कलेजाव दा कटन कलेजनिफ्रायनो 1986 मायथाइयाव बे BSc खौ पास खालामदों आरो एट दि सेम टाइम मानोबा बेहा इन्ट्रेस्ट दंमोन बियो माने 1986 मायथाइनि गेजेरावनो क'क्राझार कलेजनिफ्राय बे BA खौ पास खालामदों BAबो पास खालामदों आर्ट्सआव आरोखि बिनि उनाव इउनिभार्सिटियाव हाबहैबाय आरो फिजिक्सखौनो लानानै फरायहैबाय बियो आरो बे समावनो बे हस्टेलावबो थाबाय इउनिभार्सिटियाव आरो मोजां फरायसामोन हिसाबै फरायबाय थालांदों खिन्थु कटन कलेजाव हाबनाय समावनो बिदिनो रांखान्थिनि जे आंखालखौ सुफुंनांगौ न'खरनिफ्राय जिहेतु नांगौसेबां मदद होनो हाला बिनि थाखाय बे दतमा गार्लस स्कुलाव डिपुटेसनाव टिचार मावफैदों बे समावबो जों बा नुदों बेखौ जे जों माने सासे टिचार हिसाबैबो नुदों आरो बियो गसाइगाव माने गार्लसआवबो बियो टिचार मावहैदोंमोन डिपुटेसनाव आरो नैबे गसाइनिसिना दा हायार सेकेन्डारि जाबाय बाहायबो बियो डिपुटेसनाव टिचार मावनानै रां खामायदोंमोन माने मोनथाम फरायसालियाव टिचार जानानै बेनिखायनो फरायनायाव हयथ'बा बबेबा मोनसे समा गेपबो थांदोंमोन नामा आं मिथिया खिन्थु जेरैखि जाया बियो MSc खौ पास खालामदों आरो मिथिनायाव 85आव बे पास जानांगौमोन खिन्थु 86आव आंहा गोसोआव दं 86आव बे जेला एबसुनि आफादगिरि जायो थिग आफादगिरि बिबान लानायनि उनावहाय MSc पास जानायनि रिजाल्टखौ जोंनो खोन्थालायनाय मोनसे गोसोआव दं आरो 86आव दा बे MSc खौ पास खालामहैदों
लोगोसे बे इउनिभार्सिटियाव थानाय समावनोबो मिथिनो मोन्दों गाव बुंनायनिफ्राय मिथिनो मोन्दोंमोन जे माने ल'बो बियो हयथ' एडमिसन लादोंमोन नाथाय फरायनाया जाहैजोबाखिसै एमएससी पास जानायनि आगोल बियो इनकाम टेक्सनिबो ना सेल टेक्स बे टेक्स डिपार्टमेन्टआव इन्सपेक्टर जादोंमोन बियो माखासे सम नाथाय जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जायो बे बहुत गोजौ थाखोआव सहैनो हागौमोन बियो इन्सपेक्टरनिफ्राय प्रम'सन नन प्रम'सन बा डिपार्टमेन्टेल परिखा होनानै कमिशनारसिमबो हयथ'बा सहैनो हागौमोन थ' नाथाय बियो बेखौ रेजिगनेसन होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय लोगो लोगोनो सोमावसारनायाव बारसोमबोनाय जादों लाइमोन समा माबायदिमोन जेब्ला बिथाङा बै समाव सोलोंथाइ लानायजों लोगोसे दा सक्ति आश्रमनि आं खोथा बुंदों सक्ति आश्रमाव बेहा सासे बहुत मोजां माने खुब क्ल'ज फ्रेन्ड दंमोन दुर्गामन ब्रह्म होननाय बे दतमा मलानदुबिनिनो आरो बिसोरो एखे थालाय लायोमोन बिनो बे बहुत लेटार लिरदों जिबनाव गावनि बेक्तिगत एम्स एन्ड अबजेक्टिभ्स खारन बियो जेला मेट्रिक पास जानानै थाङो अब्ला बियो नैबेयो थालांबाय फरायनायाव आवगायनो हायाखिसै इसेबां मेट्रिकखौ पास जादों बियो खिन्थु कटनाव थांलायनाय जायाखिसै आरो खोनानो मोन्दों मालाबा बियो फाइनान्सियेल क्राइसिस जायोबा बियो एसे एनै मदद होयोमोन मायोमोन नाथाय बेनाव मा मोनसे आखु दंमोनलाय बड'फानाव सोरनिफ्रायबा जुदि फैसा लादों 1 थाखाबाबो रिटार्न खालामगोन बे खुनु दिन माबायाव थाया माने सोरनिबा दाहाराव थाया माने बे लानानै थानो बायो हानायखौ बे रिटार्न खालामगोन आरो बेखौ आङो मिथिदों लोगोसेयैनो बाहायबो जेला टिचार मावफैयो गार्लस स्कुलाव बेखौ नुयोमोन मा बेयो साफाय माने जितु स्कुल बाउन्डारिखौ साफा खालामहोनाय मानाय स्टुडेन्टफोरखौ लानानै बे गाइड खालामो आरो जोबोद मोजां मोजां गामियाव खोनानो मोनो मा परमेश्वर ब्रह्मआबो इउनिभार्सिटियाव थांबाय आर्ट्सआव आरो उपेन ब्रह्मआबो थांबाय दा सानैजों जेला गामियाव फैयो गामिनि परिबेसानो चेन्ज जायो बयबो लेखा फरायनो गोसो जायो माने गामियाव बहुद मोजां माबा मोनसे सिटुवेसन लाबोयो बयखौबो बुजायनानै मानानै दा बेफोरखौ जों लोगो मोनो खिन्थु बेहा मोनसे आखुबो मोनसे दंमोन मा बेयो एसे क्लाबेबल टाइपनि माने खुब लार्ज स्केल नङाब्लाबो फ्रेन्ड सार्केल मोनसे बानायनो हायो गावनि पार्सनेलिटिजोंनो बे मानसिया एसे सर्ट स्टेचारनि गारां फिसा नुजेननाय समाव इमप्रेसना एसे आलादा जायो बहुतानो आन्डारस्टिमेट खालामो माखासे समनि उनावहाय बिनि पार्सनेलिटियाव इनफ्लुयेन्स जानानै बिनि फ्रेन्ड सार्केल जायो दा इउनिभार्सिटिफ्रावबो 89 हस्पिटालाव बियो मोनसे सम थादोंमोन जेलानाखि बिनि एमएससीआ ड्रप जायो बोसोरसे थ' बे 86आव सिमाव बियो माने 89 हस्टेलाव थादोंमोन थ' 89 हस्टेलाव थानाय समावबो नुहैदों आं जे बेखौ बयबो रेसपेक्ट होयोमोन आरो कटनाव हस्टेलाव थानाय समावबो बेखौ बयबो रेसपेक्ट होयोमोन जे उपेन्दा होननानै जे सिगाङाव मा ट्रिटमेन्ट खालामदोंमोन खिन्थु सेनियरिटिया फैनाय लोगो लोगो बयबो रेसपेक्ट खालामोमोन दा कटनाव थानाय समाव मोनसे आरोबाव बेनि जि फ्रेन्ड सार्केलफ्रा खिन्थानाय मथेबा बेयाव हयथ' मोनसे मेथ्सआव थायोमोन थार्ड मेथ्सआव थायोमोन बियो थार्ड मेथ्सआ इक'नमिकेलि बेकवार्ड कमिउनिटिनि थाखाय स' बे बाहाय थायोमोन नाथाय बाहायबो बे फिस होनो हायैनि हस्टेलखौ नागारलायनांनाय अबस्था फैदोंमोन होननानै आं मिथिदों खिन्थु जि बाहाय सासे सुपारिनटेन्डेन्ट हस्टेलनि बेनि फारसे खुब माने स्पेसियेल मोनसे अननाय दङ मोजां मोननाय मानसिखौ आरो ओंखायनो बेखौ जेला हस्टेल नागारनोसै होननाय खोनायो बेखौ थार्ड मेथ्सनि वार्डेन खालामनानै फिसनिफ्राय फ्रि खालामलायनानै कटनाव बेनो स्टाडिखौ कन्टिनिउ खालामनो होदों आरो दा हेमन्त भट्टाचार्य फिजिक्सनि टिचारमोन बियो आरो बड'फा थैखांनायनि उनावहाय आं बेखौ खेबसे थांनानै लोगो हमहैदों इन्टारभिउबो लादों आङो स' बियो बुंदों उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जे सासे सहज सरल आरो नर्मेलि नायोबा सासे कमप्लिट मेन जे सब केरेक्टार दं इन्टिग्रिटि दङ ब्रेन दङ मेधा दङ आरो जिबनाव लाइफ दङ एम अफ लाइफ दङ थ' बेखायनो आं अनोमोन बेखौ होननानै
सिम्पलि सासे टिचारनि अपिनियनखौ जों नायोबा कृष्ण अधिकारी जे होनदों दा मेथ्सनि टिचार बे उपेन ब्रह्मआ रुंसारि जानायनि उनावहाय आरो बेखौबो लोगो हमहैदों इन्टारभिउ लाहैदों नों माबादि नुवामोन बे होनदों मा गासिबो खोथायाव एसे फिलसफिकेल बियो माने नर्मेल आन्साराव जोबा आरो जुदि दिनै टिचारफ्रा बुजायो जे 2 into 2 is equal to 4 बाहायबो मोनसे कुइसन मार्क होयोमोन व्हाइ इट इज 4 आरो बिनि थिउरिया मा जों बुजायनो गोनां जायो कनसेप्टखौ क्लियार जायो ओंखायनो इजिलि माने कनक्लुसनाव फैया थ' बे हिसाबै जों बै समावबो नुदोंमोन मा बियो सासे फिउचार थानाय मानसि आरो थट प्रभकिं थट ओरिएन्टेड गासिबो जिनिसखौ ओरैनो मावा जुदि टिचारफोरनि अपिनियनखौ आं बुङो जे बाहाय अमर ब्रह्म होननाय अमरेन्द्र ब्रह्म अमर मास्टार प्रिन्सिपाल मोननै हायार सेकेन्डारिनि हेडमास्टारमोन बे समाव प्रिन्सिपाल गैया जों सार होनो आंबो फोरोंजानो मोन्दों बेबो उपेन ब्रह्मखौ बेबो नुदों प्रमेश्वरखौबो नुदों सानसेखालि इन्टारभिउ लाहैदोंमोन आं थैनायनि उनावहाय जे बड'फाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नों स्टुडेन्ट हिसाबै माबादि नुवा बे सानै मानसिनि नाम लाबाय प्रमेश्वर ब्रह्म आरो बेखौ जोङो जोबोद अनोमोन बिसोर सानैखौबो खिन्थु सानैनि गेजेराव डिफारेन्सखौ बुङोबा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे अरमोन होननानै माने मोनसे सिङाव अर दंमोन बेनाव गोसो सिङाव माबा मोनसे मावनायनि साननायनि ओंखायनो बे उपेन ब्रह्म दिनै माने बड'फा जानो हादों सिम्पल सर्ट मोनसे एन्सार सेकेन्ड सासे टिचार दंमोन रामेश्वर ब्रह्म होननाय बेबो प्रिन्सिपाल जादों बिनिनो बर्षजरा गामिनि बेबो एखे अपिनियनानो होदोंमोन जे बिनि साननाय हनाय मावनाय दांनायफ्रा एसे आलादा रोखोम मोनसे इजि मोनसे लाइफआव थायालासिनो आउट अफ बक्स थांनानै खामानि मावनायनि इन्टारेस्टखौ आगोलनिफ्राय नुयो एसे स्ट्रागलिं बा चेलेन्जिं स' बिनि लाइफखौ नायोबा बिदिनो नुयो आरो MSc पास जानाय मानसि गोसो जायोबा गोबां बियो जिबनाव गावनि केरियारखौ गुबुन लामाजोंबो लांनो हागौमोन लाङालासिनो हारिनि जे गाबखांनाय बे समाव बे जेला आफादगिरि जायो होमबा बे हारियाव जोबोद मोनसे क्राइसिस फैबाय बिराद गिदिर मोनसे भेकुवाम बयनिफ्राय देरसिन बा लिडारशिपनि भेकुवाम बे भेकुवामखौ फिलआप खालामनो सोरबा बे समाव ओंखारामोनबा हयथ'बा बर' हारिया दिनैनि अबस्थायाव फैनाय नङा दा नोंथांनिफ्राय मोनथिगोन जे बै समाव बिथांजों खाथिसिनाव थानाय लोगोफोरनि सोमोन्दै मिथिगोन आङो सासे उन्दैसिन मानसि हिसाबै नुनायखौसो आं बुंगोन गावनि खोन्थानाय मथेबा गामियाव परमेश्वर ब्रह्म समान देरबोदों काजोन आरो बिनि गोसोनि खोथा देहा बाहेरानि सिंनि खोथाफोरखौ मिथिनाय सासे मानसि हिसाबै परमेश्वर ब्रह्म न'खरनिबो मानसि आरो क्लास फ्रेन्ड हिसाबै बियो मोनसे गामियाव फैबा फ्रेन्ड सार्केल दङमोन बे जाहैबाय दैब कुमार ब्रह्म होननाय दङ बे रुंसारि जालांबाय फरायनायाव बेजों समान थांफानो हायाखैबाबो लोगोसेयैनो गपिनाथ ब्रह्म होननाय दं उनावहाय जों बेखौ गालागाथाबो होननानै बुंदों आरो बे दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि आबादारि आफादनिबो आफादगिरि जादोंमोन रिसेन्टलि थैनानै थांबाय आरो गोदो स्कुल टिचारमोन बिसोर मोनसे फ्रेन्ड सार्केल आरो क्लासमेट हिसाबै जेला कटनाव फरायहैयो खुब सासे क्लस मानसि नुदोंमोन आङो जे सुभाष बसुमतारी होननाय बै माने बनरगावनि बेबो इन्जिनियार जाहैदों दा दंना गैला आं मिथिया इन्जिनियार जाहैबाय दतमाफ्राव फैयोबा खबर लालायलायो बड'फाया लिडार जानानै जेला खामानि मावबाय जेलानो सुजुग मोनो लिडार लायो मिउचुवेलि बिसोरो नांगौ समाव बेखौ मदद होलायोमोन होननानै आङो मिथिगौ आरो बेनिफ्राय क'क्राझाराव जेलानाखि बियो एबसुजों सोमोन्दो जानानै फैबाय क'क्राझाराव मोनसे सम्बारु लज दंमोन बे दा नीलकमल ब्रह्मनि जों न'जे
बे न'जों नांजाबनायाव मोनसे लज दंमोन आरो गोदो सम्बारू लज होनोमोन दा बे एबसुथिमान थाजोबोमोन बेहाय दस्रा थायामोन रावबो बेयाव थाफैनानैनो बे बिए पास खालामदों आर्ट्सआव ओमफ्राय जयन्त महिलारि होननाय दंमोन सम्बारू लजआव बेनो मेइनमोन बे जयन्त महिलारि बे आगोलाव काउन्सिलावबो बे माबा माबि बिबान मोनलांदों बे एबसुनि ट्रेजारारबो जादोंमोन स' बे खुब आफन माने क्लस मानसि बिनि पार्सनेल नांगौ निड्स नेसेसिटि मा प्रब्लेम मा बेखौबो एसे खेयाल लाग्रा सासे मानसिमोन आरो बे बेनिफ्राय गाव गसाइनि सिनायाव टिचार डिपुटेसनाव मावफैनायनि उनावहाय गावनि सिनियर हिसाबै सोरखौबा क्लसलि मोनदोंबा खुंख्रा कनकेसन नार्जारि एबसुनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि आरो बेखौबो बहुत मानिनाय देखायोमोन मानियोमोन आरो बहुत आदर्श बा जातिनि इतिहास राजनिति बेफोरनि खोथा रायलायोबा कनकेसन नार्जारिनि खोथाया बहुत फैयोमोन थिग बिदिनो गोबां दंमोन जागोन गुबुन हारिनि गेजेरावबो दंमोन जागोन आं मिथिया खिन्थु माखासे टिचारफोरनि मुंखौथ' आङो बुंबायानो बेनिफ्राय मुभमेन्ट समावथ' बहुत क्लस फ्रेन्ड मोनफैबाय मोनसे मरेल कानेक्सनाव लोगो मोनलायबाय थायाबाबो सोरजोंबा बेहा मोनसे आन्डारस्टेन्डिंआ ओरैबादि गोजानब्लाबो बिराद मोजां बे जाबाय प्रेमसिं ब्रह्म आगोलनि बिएससिनि चिफ बे मिलिटेन्ट लिडारमोन बिसोरनि आन्डारस्टेन्डिंफ्रा बहुद माने स्ट्रं आरो मोजां मोनो लोगोसेयैनो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ आफादाव फैनानै लोगो मोनफैबाय थिग बिदिनो रबिराम ब्रह्मखौ लोगो मोनफैबाय प्रमिला रानी ब्रह्मखौ लोगो मोनफैबाय सासे आइजो लिडार हिसाबै गोबां दङ आं बिसोरनि नामखौ लाजोबनो हानाय नङा खिन्थु चाइल्डहुड बा फरायनाय समनि बिसोरखौनो आं बांसिन क्लस नुयोमोन आरो नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे जिहेते समाजजों माबायदि गोरोबना थायोमोन बै समाव बिथाङा रायजो राजाफोरजों ससाइटिजों माबायदि गोरोबनानै थायोमोन ना बियो एबसुनि जिबनाव फैनायनि आगोल केरियार बिल्डिंआव नांदोंमोन आंहा दाबो गोसोआव दं 1977 मायथाइ जानांगौ नैबाव माबा मोनसे पिटिसि इउथ पिटिसिनि मोनसे बिराद गिदिर क्राइसिस पिटिसि गावस्रालायनाय बेवहाय बियो दतमाव माबा मोनसे कनभेनसन जादोंमोन 77-78आव आं हाइ स्कुलनि स्टुडेन्ट जों बे प्रग्रामखौ जाफुंनो थाखाय खामानिबो मावदोंमोन बे समाव आंहा गोसोआव दङ बेखौ लोगो मोननाय बियो मिथिङाव मानसिफोरजों लास्टआव थानानै खोनासंदों आरो जों सोंदोंमोन आरो गामिनि सासे लोगो दंमोन आंहा बिसिनि गामिनिनो बेजों बे लोगोआ सोंदोंमोन मा नों माला फैनो हारिनि थाखाय मावनांसिगौ नों आं एसे फरायग्रोनोसै फरायनायखौ फोजोबनानै लाग्रोनि आं आरो बियो गावनि बै जे दुर्गामोहन ब्रह्मनो लेटार लिरनायाव बे लेटार एक्सुवेलि आर्टिकेलसो आरो गावनि लोगोनो लिरनाय लेटार बादि बे आर्टिकेलखौ बिदि साजायदों आर्टिकेला दिरुनदोंबो माने माइ एम इन लाइफ जिउनि थांखि होननानै बेवहाय बियो मा होनदोंमोन जे जुदि आङो मोजां थाङो जिबनाव साइन्टिस्ट जानोबो गोसो आं साइन्टिस्ट जानोबो गोसो आरो जुदि साइन्टिस्ट जाया आइएएस अफिसार जाहैगोन थार्डआवसो बे बुंदोंमोन मा जुदि साइन्टिस्टबो जानाय जाया आइएएसबो जानाय जाया सिटुवेसना आंखौ जुदि थिनो आङो समाज जिबनाव राजनितिक जिबनाव खामानि मावगोन जिउनि बे मोनथाम थांखियाव लास्टआ जाफैदों पलिटिक्सआवथ' बे हाबनो मोनाखिसै खिन्थु माहारियारि जिबनाव बियो फैनानै खामानि मावफैनानै आन्दलननि दैदेनगिरि जाफैबाय थारमाने दा बुंनो थाङोबा कटन कलेजाव थांनायनि उनावहायबो ससियेल लाइफजों इनभल्भ जाबोदों गुवाहाटियाव थानानै गोबां जायगायाव बर'फोरनि थासारि नायबाय ट्राइबेलफोरनि थासारि नायबाय जुदिअ बे एबसुआव बे समाव गिदिर बिबानाव गैया थेवबो बियो गिदिं नायलानानै सामाजिक जिबनाव बियो माने हयथ' खामानि मावनो हमदों ओंखायनो कटन कलेजाव थांनायनि उननिफ्राय बिनि जिबननि जे ट्रेन बा धारा लाइफनि जे ट्रेन बियो चेन्ज जाबोदों जायो आरो
आरो सामाजिक जिउआव बियो इनभल्भ जाबोदों खिन्थु माबा मोनसे NGO बानायनाय बा मानाय एक्टिभलि हयथ' बेहाय नांथ'नो हायाखै बे फरायनायखौ गोसो होनानै खारन बिनि रांखान्थि अबस्थायाबो मोजां नङा खिन्थु फरायनायजों लोगोसेनो गुवाहाटीनि साखाथि फाखाथि थानाय बर' गामिफोरखौबो बे नायदिंदों फुकन बर'मोनखौ लोगो मोनहैबाय डक्टर फुकन बर'मोनखौ बे समाजजों इनभल्भमेन्टआव दंमोन बे समनिफ्रायनो नंगौ बिथांनिफ्राय जों आरोबाव मोनथिनो थाखाय नाजाबाय थागोन बे समाव बिथांनिफ्राय उन्दै समनि जे जिउ जारिमिन थामहिनबा बिथाङा सोलोंथाइखौ गुदि सोलोंथाइखौ बबेनिफ्राय लानाय आरो बे सोलोंथाइ लानाय समाव बिथां गेदेमाया माबायदिमोन बिथांनिफ्राय मोनथिबाय आरोबाव मोनथिनो थाखाय बिथांनिफ्राय नाजागोन गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि बwiswमुथिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन